जों दिनै आबौ आगमनि जाय कमेडियान बिनि फिसालानि बार्थडे बेवहाय माने ज' लोगो मोनलायलायबाय ओरैहाय बे बुरखा गुन्दा जाग्रा ओमफ्राय जोंहा एक्ट्रिस ज' दंजोबो नै जोंहा इशा आरो बिनिफ्राय नै जोंहा जुनालि आबै आरो एक्ट्रिसनि बिमा जाग्रा गोदो आलायारनाव आंनि बुरि जाग्रा बिमा दा जों सानैजों बोराय बुरि जायोमोन ओमफ्राय नै बे जोंहा फिसौ बिनिनो फिसालानि थारमाने जोंनि आयं जाहैबाय आरो आयंनि बार्थडेआव जों लोगो मोनलायबाय ओमफ्राय जोंहा नैबे जाहैबाय बे आबै जुनालि बिनानाव मामोनलाय आबै नोंना नामा जसना जुनालि बिनानाव जसना ओमफ्राय बे जोंहा जुनालि आबैनि फिसाला मा नाम जेरिक हा दे नामखौ बुं दे आयंसो जायो आंखौ आदासो दे नैबे जोंहा आयं जाहैबाय बे बार्थडेआव माने जों लोगो मोनलायलायदों दिनै भाग्यबान बयबो ज'नो दे सासे नै नायबावदो खेबसे नायबावदो खेबसे नायबाव मेनलायबाव आंसो मेनलायबाव रबि एक्टरनि अनसुलि बिसि होमबा खुलुमबाय गासिबो ब्लग लादों आंल' गैया ओमफ्राय बे आबैया दा माने ओंखारथ'वाखैना ओंखारथ'वाखै माने एसे रेस्ट लाथ'दो रेस्टआबो जिउआव इम्परटेन्ट ना इम्परटेन्ट आरो एसे सिख्ला देरबावनांगौ ना ओंखायनो दा गोजोननाय दिनै बोथोरा बिराद मोजां मंगलबारायबो लोगो मोनलायदों जों जाहाथे बेबायदिनो लोगो मोनबाय थायो गोजोननाय थाबाय नैबे जाहानि माबा बिनानाव माथो मोखांखौ नुवाखै बिनानाव आंनि बे गपुराव हाबा जाफैदो हाइजेंबारियावहाय ओमफ्राय बेवाइया जाबाय ओइथिंजे दारि गाबस्रें बार्थडे जाखांबाय थांनो ओंखारदों Plus baby.